Hello guys, nontonmu आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं। दायो नोंथांमोननि सेराव आं भिडिअ लाबोलाय भिडिअखौ जागासिनो लांबानो जाबाय। आं नोंथांमोननि सेराव आं भिडिअखौ देखायलांगासिनो नायलांबाय था आंनि भिडिअखौ माबायदि जों कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय नायलांबाय था आंनि भिडिअखौ। Hello guys, मिथिङाव फैदों so भिडिअखौ नायलांबाय था बिराद इन्टारेस्टिं माने तामुलपुर बिराद बोसोर जाबाय माने 2016 आवनो फैनाय so नायलांबाय था। साफा नुहुरदों ओरैनोबा गास मोनफैबाय तामुलपुर मिटिं Lwgwse bapwr तामुलपुर मिटिं ओरैबायदि मानसि बबेयाव थांखो थुदो एसे थुदो एसेसो ओरैबायदि मानसिलै लोगोफोर सोर फैदों मिथिङाव कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय ओरैबायदि ना लोगोफोर ओरैबायदि मानसि फाथै जानाय गासिबो बिराद मानसि ओरैबायदि बिर भिडिअखौ माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव फोरमायहर लोगोफोर आरो सोर फैदों माबायदि मोनदों फैनानै बेखौ कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय। योगदान होता ओरैबायदि मानसि तामुलपुर मिटिङाव और आधुनिक काल के वैभव की स्थापना का प्रथम पायदान निज भाषा यानी मातृभाषा की है। मातृभाषा के ज्ञान और अध्ययन के बिना मानो सब कुछ व्यर्थ है। का जो महान संदेश था उसको प्रसारित